मिउचुवेल फान्डखौ दिनै आङो आपडेट हिसाबै नुनो मोन्दों। जोबोद मोजां रिटार्न होदों दिनैबो। बेवहाय नुनो मोन्दों 1 डे रिटार्न हिसाबै 1747 बेबायदि रिटार्न होदों। टटेला जाबाय गासै बेखिनि। दा टटेलावहाय बेखिनि 2 बोसोर समावहाय नुनो मोनबाय आरोना। अब्ला 2 बोसोरावहाय बेसेबां नोंनो माने इनकाम खालामनानै होदों, बेनि पेसिभ इनकाम जायखौ होनो जोङो पेसिभ इनकाम, माने नोंथाङा रांखौ इनभेस्ट खालामनानै बै राङानो नोंनो खामानि मावनानै होगासिनो दङ सान हर। बेनो जाबाय पेसिभ इनकाम। नों बिना खस्थ' खालामालासिनो राङा नोंनो सानफ्रोमबो एसेबाबो खामायनानै होगासिनो दङ। एसे एसे मास मोनफ्रोमबो, दान मोनफ्रोमबो जमा दोनथुमनाय राङानो नोंनो बेबायदि गिदिर रां जमा जानानै बे रांनि बोलोआ माने बारायै दिनै सानसेयावनो माने बुरजा रां इनकाम खालामना होनो हानाय मोनसे पेसिभ इनकाम। बे मोनसे जोबोद मोजां प्लेनिं। बेबायदि बयबो खालामनो हानाय मोनसे गावबागाव फाइनान्सियेल फ्रिडम गलखौ बानायनानै लाथारनांगौ। जुदि नोंथाङाबो गोसो जादोंब्ला माखासे सोलोंना लानानै, मोननैसो आइडियाफोरखौ सोलोंना लानानै बेबायदि इनभेस्ट खालामनो दानिफ्रायनो सुरु खालाम। नङाब्ला जोङो सानसेयावनो बेबायदि एफाबां गोबां बुरजा रां सानसेयावनो बानायनानै लानो हानाय गोहो थाया।